Đây, em về, sương mừng lại. Mấy thằng này đừng. Sirang. Mana? Hah? Nó khăn lăng lên để. Gızang nèo thanda nèo. Jian dah lagi berfungau ni. Labai ni juga good morning ni sikan. To magni dah ye se alaijan thang lagi ding sini. Sirangau lagi ber. To bikunjunau thang lagi ni se. Magni lengkau lain se. Nama ni? Lengkau ni aku. Julai ni leng nangau thang mana? Kodai kolai ni leng nangau ni se. Nay Goresor station dong jeng lagi ber ni. Train ni kasihnya. बैथिंनिफ्राय फैगोन ट्रेना ओरै थांगोन रङिया जों सानैजों बोराय बुरै होलांलायनोसै दिनै चिरां आरोना जियानो जा नायलांदो लोगोफोर जोबजासिम दे नायलांबाय थादो होनदों बे चिराङाव थांनि बेखौल' रोंखायो बेनिफ्राय जेबो रोंला बुंनो लोगोफोर मिथिबाय बेनोसै बाक्सानि जाबायना तामुलपुरनि जाबाय तामुलपुर औ Cepla ceplian je babi na video banai balik ke forum cina, muka kena reject kamna itu, mak kata ke, mancan lais ni anja ya, injau berbuat begini, maaf ni lagi ber, jangan tangsi lagi ber ni sos mau kan lain sih, nama, berindung cita yang ko deh, hero nudung lagi ber. Train aku bayi lagi berkhar train kemudian lain sih nggak bungai gong kan sih, bungai gong ni pergari lana nih, langsung Sirang Santipur karena orang gini mana first time nama, second time, first mayau kah kena ini, hah? Bungai kah kena mayau kah ke? Delhi, wah Delhi operan apa itu sih malai, lalu orang gini mana mereka kena kah sih. Dah suka kang ni orang, jadi satang kerana lanjut bungai kau sendiri lagi ber, train je, tanggasnya, dari 3 घन्टासो लागोन 4 घन्टासो लानो हानाय आंनिबा आरोना मानो होनबा स्टप भिडिअ लाखिलांबाय थायो बेनि थाखायनो नायनोसै खैथायाव मोनहैयो दा नुलांबाय थागोन भिडिअ दे जोबजासिमल' नायदो लोगोफोर बे मानसि गावनि जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय जायगायाव गावनो मिथिलायलांला बङाइगावआव माथिं थांनांगौ होनबाय ओमफ्राय आला मानसिनि लिस्टआव गोलैलालै मानसिया आंलाय आरो गोदान मानसि आं बोरै मिथिनांगौ जाबाय ना लोगोफोर जों बङाइगावआव ओंखारबाय बङाइगावनिफ्राय माथिं गारि हमनांगौ होननानै सोंगासिनो रोङाखै गावहा गैया जाला बेजों जाला लोगोफोर थ' बङाइगाव मोनफैबाय दे ओमफ्राय जोङो दा थांना लाग्रोनि बरियानो ओंखारहैग्रोनि न'आव खावब्ला नैसिनाव नामा ओमफ्राय माजों जागोन होनदों नोङो माजों जागोन होद मिरामिस बेदर जागोन बावलै जायो जानांगोन ना नों मोनजाया मालाय मा जाखो आं जागोन लोगोफोर बे मोनजाला बेदर मोनजाला बन्ध'आ चाइनिस जादों बेहा मोदोम लावदों बेदर मोनजाला बेहा मोनजालाथ' नोङो गावनि जायगाखौनो मिथिया लोगोफोर बेयो एकदम चिरांनि मानसियानो बङाइगाव मोनफैबाय गैला फिलफिलाबो गाखोनो रोंलामोन बेयो गोदाव सोरावनो मोनफैथारबाय नै सापागुरि मोनसिगोन लोगोफोर थांगासिनो फिलफिलाजों थांनानै दोखो बेरायहैनोसै ना मा होनो जायगा नायनांगौ दङ एसे ओरै खना लानो नायनोसै बेरायनोसै ना मा होनो नुलांगोन नोंथांमोनाबो नायलांदों जोबजासिम मेथाइ ओंखाम उखैबायबालाय ओंखाम हटेलबो मोनगोन नामा बेसे नै लोगोफोर आलासि जानो लाबोनाया बे हटेलावसो जानांबाय नै उपाय गैया मोनहैयाखैनो जोङो ओंखाम खिनाया थानो हाला नै हटेलावसो फासथायावनो सारिथायावनो उथिदों खोमसि फैनाय ओंखाम खिनाया हाला थानो आलासिनि न'आवनो मोनलाय लांला नै गावनाव ओंखाम जाना थांसै लोगो हटेलनि नामखौबो नायथ'वासै हाबनायाव जाबाय जायखिया सापागुरियाव नै जाग्राफोरखौ नायदो ओमफ्राय बेदर बिहरदों बेदर फैथ'वाखै अमानि बिदैजोंसो होनोसै लोगोफोर नै एबार नायदो
गोथाव दांबाय दे गोथाव मोनो ओंखाम खिनो हालानो जाबाय जागोन दे लुगैनाङा हामदानो दंखायो नै लोगोफोर मोनफैबाय सान्तिपुराव जायगाखौ बोरै मोनफैदों होनदो नुवाखै जोंथिं थायै नुवाखै लोगोफोर जायगाखौ सुखुलानो बे गावनिखौ तामुलपुर डिस्ट्रिक्टआव थायोना ओंखायनो चिरांनिफ्राय मोनफैबाय ओमफ्राय लांनो फैगासिनो लोगोफोर दा नै सान्तिपुर मोनफैबाय जोङो बैनाया लांफैगासिनो न'नि फिलफिलिजों थांसै एकदम जाला दुरबल मोनजोब्बाय मानसि सानसे गोजाननि हिनजाव लाफ्लांबाय फैसाफ्राबो खनसे फैबानो जिजोबखायो उफाय गैया मा खालामनो आरो लाबायनो ने लोगोफोर थांसै जोङो एसे इन्जय खालामहैनोसै ना मा होनो लोंगोन नामा नोंलाय गारबाय होनलायसो लोंग्रायानोसै जेनेबा गारबाय होनलायसो थांग्रोनि लोगोफोर दे लोगोफोर गाव सावनायनो फिथाखौ लाबोफादों ओमफ्राय नै माबायदि जादों दाख्लै सावनाया औ मोनफैबाय नालाय लोगोफोर नै बे सालथि जोंना बे बेवाइ गिदिर लाजिदों बाहेरायाव थांदोंमोन सालथेया दाख्लैसो मोनफैदों दिनै बेजोंनो लोंखावनांगौ दायो एसे सालथेजोंलाय ने बोरै खबरा सालथे मोजां सालथे मोजां ना औ लोगोफोर बेयो आंनि सालथि दै बे बेवाइ गिदिरनि ओमफ्राय सासे दंबावो बेवहाय बेनि गेजेरनिखौ बेखौथ' देखायनाय जायाखै मालाबाफोर नुगोन नोंथांमोना नेदो होननायसै जों दा नै फिथाखौनो जानोसै बेखौनो लाबोबाय जेबो लाबोफायासै लोगोफोर उपाय गैया फैनायाव हाखु दाखु मा खालामगोन मा मागोन गारि सोलायबाय थानांगौ जायो बेनि थाखायनो मा बायगोन मा मागोन कनफिउस जालायलाङो मानसियानो नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम दे मोनफैबाय जोङो बेयाव मा एक्टिभिटिसफोर खालामो दायो उनाव नुगासिनो नोंथांमोना दा माथोआ दाबो जाया जागासिनो आंहा दाख्लैनिया मागोनि रंजानाया लोगोफोर नै स्लाव स्लाव नायदो मैसो बेदर दांलायनोसै ना मा होनो हारसिंसो रावबो गैया नै मैसोआ नै रावबो बिखुनजोनि न'आव हारसिंनो बेनिफ्राय लालाय जालाय जागासिनो नै नायदो लोगोफोर ना मा होनो जानांगौ सिरि हानायाव जाखोमाजोबनांगौ नायदो मजा नाङोना लोगोफोर नै आयौ खनसे हायलाय जालायनो बेजों हायनो हाया बेजों हायबा बिदै फैया बेजोंसो होनांगौ ना हायनायखौ ना मा होनो लोगोफोर नै अग्लायखानोसैलै मोनसेयावनो जाखावखानांगौ लादो थिखो बिदिसो जायो नोंलाय बेसेबां नांगौ एसेल' होनदो ओमफ्राय बेमारा जादो लोगोफोर माबा दङना बे साइनिस जाबाय थादोंना गन्थङा होथेजोबसिगोन बेदर जाना होबाय थादों आरो ओंखायनो जानोसै बेखौ जाखांबाथाय आरो हायलायनोसै लोगोफोरनियाव मैसो बेदरसो मैसो बेदर नामा जानांगौ दामि लोगोफोर बरिया नांबाय मैसो बेदरखौ गोथावनो मैसो बेदरा बरिया गुरै मोजां आरो अमा बेदर बायदि आं गायाना लोगोफोर ओंखायनो जानो बाया जेनेबा जाबाय थानो हायो टेस्ट मैसो बेदर जाखानांगौ जानो हादोंना हायाखै नोंलाय गोथाव गोथावलै लोगोफोर
Hadi fotoğrafı ver.